आदिबासि आरो आदिबासियाबो जिहेतु सावथाल आरो आदिबासिया जिहेतु हाग्रामानि हरेक माल फाननाय बायदि एसटिखौ बायनानै जाबाय, बिसोरबोथ' मोनजाबाय। माबायदि एसटि मोनजाखो गावसोरसो मिथिसिगोन। এই এসটি লাগে না না? পোৱা নাই আজি বহুত বছৰ হ'ল। লাগে ছাৰ, মাটিৰ পাত্তা লাগে, চবে লাগিব। এই এসটি লাগে না না? सभा इलेक्सनाव आं बार बार बुंबोगासिनो दङ जे बिटिआरनि मोन 15 सिटआव मुसलमाना गिदिर मोनसे फेक्टर रल लागोन। मानोना थांनाय बिटिसि इलेक्सनाव मुसलमाना 4,71,000, माने मुसलमाना भट होयो, मुसलमान जाथिया। दा बे 4,71,000नि भितराव 4 लाख मुसलमानानो माने हाग्रामा महिलारि बिथांनो भट होदों, माने बिपिएफनो होदों। दा बेवहाय आदिबासि आरो सावथालनिबो मोनसे एसे फेक्टर थादेरगोन। आदिबासि आरो सावथाला 2,16,000 मानसि दङ आरो बेनिनो 1,60,000 बा 65,000 माने आदिबासि आरो सावथाला ज' माने हाग्रामानो भट होदों। दा जुदि मोननैखौ लोगो लायोबा बिसोरनो 6 लाखखा। आरो नोंथांमोना बा रायजो राजाया मोजाङै मिथिनाया मोजां जे बिटिसि इलेक्सनाव बे बाराव बिपिएफ सरकारा 7,92,000, 92,000 भट बिथांमोना मोनदों। 7,92,000, बिनिनो 7 लाख भटआनो माने सावथाल, आदिबासि आरो मुसलमाननि। बेनि उनाव राजबंसि थाबाय, बेंगलि थाबाय, बिहारि थाबाय, अयन' अयन' जनगस्थिनि हयथ' 50-60 हाजार भट बिथांमोना मोनदों। बेवहाय सिदा खोथाखा, बर' जाथिया माने बिपिएफ दोलोजों सासेबो गैया होनबाबो भुल जाया। खारन बिपिएफ होनबा दिनै मुसलमाननिसो दोलो आरो बिपिएफ होनोबा दिनै आदिबासिफोरनिसो दोलो। बेखायनो आं आसा खालामदों, दानि थासारि आरो मिथिंगानि जि थिननाय, दानि जि माने गाबखांनाय मोनसे परिबेस, बेयो सानदों जोंनि फेभाराव गोबां फैगोन। खारन मुसलमान जाथियाबो दिनै समाव गोबां माने लैज्जाजों भुगिनानै दङ। गोदो बै लैज्जानि फिथाइया आदिबासि आरो आदिबासियाबो जिहेतु सावथाल आरो आदिबासिया जिहेतु हाग्रामानि हरेक माल फाननाय बायदि एसटिखौ बायनानै जाबाय, बिसोरबोथ' मोनजाबाय। माबायदि एसटि मोनजाखो गावसोरसो मिथिसिगोन। ओंखायनो बे बारनि 2015 बिधानसभा इलेक्सननि 15था सिटनि जारिमिनखौ आदिबासि, सावथाल आरो मुसलमानासो लिरगोन। बेवहाय बिपिएफआबो लिरनो हाया, बेखौ इउपिपिएलआबो लिरनो हाया। औ, जोङो बे मोनसे गिदिर मोनसे नैबे समनि थासारि, जिहेथु जोङो जोबोर गाज्रियैनो जेनदों। आं मानियो, आङो दोलोनि लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै आं मानियो, जों बिपिएफजों जोबोद गाज्रियै जेनदों। बिपिएफ दोलोनि जि प्रपागेन्डा, जि नंखाय फोसावनाय, जि माने बाथ्रा बुंनानै जोंनि बिटिआर ओनसोलनि सिदा सादा रायजो राजाखौ बिथांमोनहा गावसिनि आखायाव लांनो हादों आरो भट होहोनो हादों। बेखायनो जोंनि दोलोनि स्ट्रेंथेन, जोंनि जि दोलोआ दा जिहेथु गोसोआ एसे माने दुरबल, दा बै दुरबल गोसोखौ जाहाथे आरोबाव माने गोरा खालामनो हायो, बे गोरा खालामनो हानायनि थाखायनो आं लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै अदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम जोङो 700 माने फर हुइलार, माने गारि, बे गारिनि जों रेलि लादों फैगौ 20 थारिखआव। बेजोंहाय आं आसा खालामदों जोंनि दैदेनगिरिजोंनो लोगोसे जोंनि जि जोंखौ मोजां मोनग्रा जि रायजो राजाफोर दङ, बिथांमोना गासिबो आरो फिन खेबसेबाव बिपिएफजों नैबे फैगौ बिधान सभायाव जुजिलायनो, भटनि बादायलायनो आरोबाव गोसोआ गोरा जाबावगोन होननानै आं आसाबादि। जे जोंनि जि दोलोनि दैदेनगिरिफोर दङ, बिनि जि गोसो बे एसे जग्लायनानै दङ, बेखौहाय गोरा खालामनांगौ। आरोबाव खनसे फैगौ 2015 सननि बिधान सभा बेवहाय जाहाथे बिपिएफ दोलोजों जोंनि जि भटार्स रायजोफोर दङ, आरोबाव जाहाथे भटनि जुजिलायनो हायो, बिनि थाखायनो बे रेलिखौ लानो।